साखाफारा खालामनाय जोबोद गाजा गोमजायै जोङो खालामनो सानदों बेबायदिनो खामानिफ्रा सोलिगासिनो दं गाबोननिफ्राय जोबजोबगोन जोंनि मावनो गोनां खामानिफ्रा गाबोन 7 तारिख 8 तारिख समफोरनिफ्राय खेलाया जागायजेनगोन गाजा गोमजायै जागोन बयबो मानसिफोरनिफ्राय जों हेफाजाब मोनदों खाथिनि फरायसा आफादफोरनिफ्राय नों आदिबासि फरायसा आफादफोर दङ राभा फरायसा आफाद दङ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दखरा एबसुआथ' बिदिनो बानजायगिरि जाहैबाय दा जोबोद मोजां नांदों देग्लाय गुबुन बोसोरफोरनि बायदिनिख्रुइ देग्लायनि जि क'अपारेसन मानसिफोरनि खोब मोजांसिन जादों ओंखायनो गेलेनायनि जि बादायलायनाय होगोन बै जायगानि माने परिबेसा खोब मोजां जागोन आरोखि देग्लाय बाजेटआ खोब बांद्राय नङा 10 लाखसो जादों आरोखि जोङो गासै मोन 8 हानजाखौ हांख्रायदों बेवहाय दङ गोजाननिबो थाहैबाय गुबुन स्टेटनि मणिपुर थाहैबाय वेस्ट बेंगलाव मोननै टीम थाहैबाय बिहारनि मोनसे थाहैबाय लकेल जोंहा आसाम राइफल्स शिलं तेजपुर बिदि गोरोब मिलायनानै फैगोन ओमफ्राय खोब लकेलथारनि मोननै टीम थाहैबाय बेनिफ्राय कार्बि आंलं दं आरोखि दा बे समाव आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानदों नैबे जि हाबाफारि लादों जोङो बे हाबाफारिया जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुङै लानाय जि बादायलायनाय बे बादायलायनायाव बयखौबो फैनो खावलायगोन लैहोरै नैबे जि बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोनखौ जों मान होनानै सन्मान होनानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों ओंखायनो खालि जोंनि हारिनि मानसियाल' नङा गुबुन जेसेबां हारि माहारि दं जोंनि ओनसोलाव बयखौबो जोङो लोब फैनानै बाहागो लाफैनो गुरै हांख्रायहरनाय जाबाय नोंथांमोना जिहेतु बे आइजोफोरनि थाखाय माने स्पेसियेल सायख'नाय जायगा मा दं बेनि गुबै जाहोना जाबाय उइमेन इम्पावारमेन्टखौबो जों एसे गोसोआव लाखिदों आरो जों मिथिगौ अल आसामाव फुटबलाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खोब हाइस्ट जायो होननानै जों मिथिगौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनिबो भेरगाव साब डिभिजनाव खोब हाइस्ट जायो होननानै मिथिगौ जोङो माबा मोनसे स्पेसियेल जानांगौबा मोनसे जों नायथारनांगौ आरो स्पेसियेल बबेयाव जोङो स्पेसियेल जानो फुटबलाथ' जेरावबो गेलेनाय जायो नङा होमबा मोनफ्रोमबो आनसलिकआव मोनफ्रोमबो जाहाथे जोंनि भेरगाव ओनसोलखौबो नैबे गेलेनायनि गेजेरजों माने बुहुमाव सिनायथि होनो हायो आसामाव सिनायथि होनो हायो दा बेखौ नोजोर लाखिनानै जोङो हिन्जावसाफोरनि गेलेनायखौ बेवहाय स्पेसियेलि इस्टाब्लिश खालामनो जों नाजादों आरोखि जों दिनैसिम 15 बोसोर जाबाय हिन्जावफोरनि बे गेलेनाय बादायलायनाय होनाया आरो बेजों लोगोसे दहाय आं होननायफोरबायदिनो माने हिन्जावसा माहारिखौ जोङो होनबाय थादों आरोखि समान बाहागो बिथांमोननोबो होनांगौ बिथांमोननि माने इम्पावार खालामनांगौ हिन्जावसाफोरखौ दा बिदियाव जोंबो बिनि मोनसे बाहागो होननानै सानदों आरोखि जोङो फर्मेलि इनफर्मेलि मोननै राहाजोंबो बिटिसि सरकारनियाव आसामावथ' नंद्रायला बिटिसि सरकाराव जों एप्रच खालामदों जाहाथे बिटिसि सरकारनिफ्राय बोसोराव अनसुंथाइ बिदि मोनफ्रोमबो बोसोराव मोननो हायो ओंखायनो बिथांमोननिफ्राय मोनसे साजेसन मोनदों स्पेसियेलि सोरनि नामाव बे गेलेनायखौ होनो नङाब्ला जों नायदों सारा बिटिआर ओनसोलाव मोनफ्रोमबो जायगायाव फ्राय बड'लेण्ड मुंख्लं मुंजों गोबां गेलेनायफोर जायो माने इन जेनेरेल जाहैदों आरोखि ओंखायनो बिथांमोना साजेसन मोनसे हरदों स्पेसियेलि सोरनिबा मुङाव आरो स्पेसियेल जोंहा हिन्जावसाफोरनि जानायनि लेखायै बे अनसुंथाइखौबा जों मोनफुंगोन होननानै आसा खालामदों आरोखि